बुहुमनि जायखि जाया सुथुरानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस खालामनो हाया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ बदनाम खालामनानै जेबो खालामनो हाया। गासै बर' रायजो राजा नोंथांमोना खौसे जानानै इउपिपिएलनो भट होनांगो, इउपिपिएलखौ देरहासार होनांगो आरो बिटिआर ओनसोलनिफ्राय अराय समनि थाखाय बिपिएफखौ आउट खालामनांगो। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोजां खामानि मावग्रा मोनसे गोथार आफाद बे बुहुमावनो नागिरनानै मोननाय नङा। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मनिन बसुमतारी बिथांखौ साननैसो सिगां फेसबुकआव बिपिएफनिफोरा गोबां नंखाय बाथ्रा फोसावदोंमोन। मनिन बसुमतारी बिथांखौ मतिलाल बसुमतारीखौ बुदों होननानै गोबां नंखाय बाथ्रा फोसावदोंमोन। रायजो राजा नोंथांमोन जे बेयो सम्पुर्ण नंखाय बाथ्रा, बेखौ बदनाम खालामनो थाखायसो बिपिएफनिफोरा मोखां बिजाबाव प्रसार खालामदोंमोन। जा सानखालि बे जाथाया जादोंमोन बे सानखालि मनिन बसुमतारी बिथाङा लोमजानानै न'आवसो दङमोन। जाथाय जाखांनानै जेब्ला जाथाया जोबनानै बिथांमोना बे जायगानिफ्राय जायगारलाङो अब्लासो बिथाङा गम मोननानै बे जायगायाव थांदोंमोन। मैयानि जे जाथाय बेयो जोबोरैनो दुखुनांथाव, आंबो बेखौ निन्दा खालामो। नाथायबा बेवहाय आंखौ आखाइ दं होननानै बुंनाया सोंखारिथाव आरो मुगैथाव। मानोना मैयानिल' खोथा नङा, सानथामसोनिफ्रायनो आं लोमजानानै न'निफ्रायनो ओंखारनो हायै आं बेबायदि मोनसे अबस्थायाव। आरो जोङो सोरखौबा इन्सटिगेट खालामनाय, सोरनोबा गाज्रि बुद्धि होनाय, बे बुद्धिया जोंनाव थाया। जोङो सान्थि प्रिय, जोङो सान्थिखौ हास्थायग्रा। नाथायबा मैया जे घटना जादों बे घटना जाखांनानै जेब्ला हस्पिटालाव लांखाङो आङो बे समाव आङो खबर मोन्दों आरो खबर मोननानै आङो जाथाय जानाय थावनिसिम आङो अबयस्से नुजाफैदों। जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफादखौ गोसोम दाग फोननो थाखाय, जे नंखाय बदनाम खालामनो थाखाय बेखौ बिपिएफनिफोरा गोबां नंखाय बाथ्रा फोसावदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना आं गुरैयै खावलायो, बे जाथायाव मनिन बसुमतारी बिथाङा एसेबो लोब्बा गैया। बिथाङा जाबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि, सासे जोबोर मोजां मानसि, समाज सिबियारि मानसि। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायो, नोंथांमोना जाहाथे बिपिएफनि रावनिबो बाथ्राखौ फोथायनो नाङा। बिथांमोना ओरैनो नंखाय बदनाम खालामगासिनो दङ। फिसाया मोनानि 9टायावहाय अथिनि न'आव थांदोंमोन। बेनिफ्राय बियो दसे बिदिनो जिरायनानै बियो टर्च लानानै ओंखारबोफिनदों। बे ओंखारनायावहाय बियो बे सासे मानसिजों मथिलालजों बियो क्रसिं जादों। बेनिफ्राय बे क्रसिं जानायाव बियो लाइटआ आखाइयाव लानानै सेरगासिनो दंखायोमोन। दाना बियो गावखौ सेरदों होननानै बियो गोबां खोथाजों बखिनानै बियो बायदि बायदि रायदों। जौ लोंदोंमोन नामा? जौ लोंदों। जौआ दोखो दोखोखा। आरो बान्दोआवहायबो जुवा गेलेनानै फैसा थैनानै फैखादोंनो बियो। बिनिफ्राय जोंना न'फाङा बुंबायनो आं जौ फेनाय मानसिजों आं रायलाया, थांखि थां, न'आव थां। दाना बियो बिदि बुंला, नों इसिबां दं होनो आंखौ, र' होननानै बियो बाइकखौ फोथाराव दोनहैबाय। फोथाराव दोननानै जेब्ला बियो ओरै जोंना न'फाङा फैगासिनो दं न' फारसे, हथात बियो बिदिनो खारनानै बिनि माबायावहाय ओरै गोबाख्रबनानै लादोंनो। गोबाख्रबनानै ओमफ्राय गन्थङाव सौख्रोबदों जाहैबाय। औ, गाव बुग्रोदों। बिनिफ्राय बियो जौ फेखानाय जाहैबाय नालाय, बियो ओइबासिनो ओरै नाज्रेर हरनानै बेखौ खोख्लैदों जाहैबाय। बिनिफ्राय औ, आंनि हौवाया बेखौहाय। बिनिफ्राय मोनसे गन खनखांनानै फैनाय जादों आरो बेखौ। आरो मनिनाथ' जेबो दाय गैया, मनिनखौ माबाफानो नाङामोन। बियो लोगोआवनो गैखाया आरो बे न'आव लोमजानासो दंखायोमोन। बेखौ होफानाया गोबां भुल जाबाय। बे सानखालि मोनाबिलि समाव जेब्ला सचिन्दा बसुमतारीया टर्च लानानै लामाजों ओंखारबोदोंमोन, अब्ला मतिलाल बसुमतारीया जौ लोंनानै फेनानै बबेबा जायगानिफ्राय फैदोंमोन। फैनायाव सचिन्दा बसुमतारीया टर्च सुनायाव बिथांनि मेगनाव नाङो। अब्ला बिथाङा रागा जोंनानै सचिन्दा बसुमतारीखौ बुग्रोदोंमोन। बेफोरबायदिनो बिसोर सानैनि गेजेराव जानाय मोनसे बेयो जाथायसो। जे जौ लोंनानै फैदों, बबेयावबा तास गेलेनानै फैसाबो थांजानानै फैदोंनो। बेफोरबायदिनो बिथाङा रागा जोंखानानै फैखादोंमोन जानो हायो। बेयावनो बिपिएफ आरो इउपिपिएलनि मोनसे राजखान्थिखौ सोनानै होबाय। एक्सुवेलि बियो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जानाय मोनसे जाथाय नङा। बे जाबाय टर्च सुनायाव मेगनाव नांनायनि उनाव रागा जोंनानै जानाय मोनसे जाथायसो। बे सम्पुर्ण नंखाय बाथ्रा। बेफोरबायदि गासैबो घटनाखौ बिपिएफ आरो इउपिपिएल होननानै
जुदि जों लाबोबाय थायोब्ला जों बर' हारिनि गेजेराव बेयो मोनसे गाज्रि जाथाय जागोन। बेनिखायनो आं गुरै खावलायो इलेक्सना फैगोन आरो थांगोन गासैबो जोङो बेयाव सान्थि भाबै इलेक्सन गेलेनांगो। बेयाव UPPL BPF जेबो बाथ्रा गैया। अनलायलायनानै इलेक्सनखौ गेलेनांगो। आङो गासै रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो जाहाथे बे जाथायाव एबसुआ जि गैया, एबसुआ जि जेबो आखाइ गैया, मनिन बसुमतारी बिथाङा जि बेयाव 1%बो लोब्बा गैया, बे बाथ्राखौ आं गासै रायजो राजाखौ फोथायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बाथ्राया जाहैबाय मा, BPFनि बेफोरबायदि नंखाय बाथ्रा फोसावनाय, मानसि दम होनाय, मानसि बुनो नागिरनाय, सोरबा सासे इउटिउबारखौ फन खालामनानै दम होनाय, बुथारनो दम होनाय, नंखाय केस होनाय, बेफोरबायदि जाथायनिफ्राय बिथांमोना माब्ला गोजान जानानै थागोन? आं बिथांमोनखौ गुरै खावलायो दिनै जोंनि गेजेराव बेफोर जाथायफोरा जानो नाङा। बेफोर आखुखौ BPFनिफ्रा गारनांगो। नंखाय बाथ्रा बुंनायखौ गारनांगो, नंखाय केस होनायखौ गारनांगो, सोरखौबा बुनायखौ गारनांगो, सोरखौबा दम होनायखौ गारनांगो। बेफोरनिफ्राय जोङो सम्पुर्ण गोजानाव थानाया मोजां। रायजोफोर, जेब्लानिसिम BPFआ सरकाराव थाबाय थागोन अब्लासिम बिथांमोना जेब्लाबो गारनाय नङा। नंखाय केस होनायखौ गारनाय नङा, सोरबा इउटिउबारखौ बुनो नागिरनायखौ गारनाय नङा, सोरबा इउटिउबारखौ नंखाय केस होनायखौ गारनाय नङा, सोरबा जोंनि बर' फिसाफोरखौ नंखाय केस होनायखौ गारनाय नङा। बेनिखायनो जों मा खालामनांगोन? जों खौसे जानानै बै BPFनि जा जाख्ल'नाय, बै BPFनि जा नंखाय केस होनाय, BPFआ जा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बदनाम खालामनो नागिरनाय, धंस खालामनो नागिरनाय, बेखौ जाहाथे जोङो गैया खालामनांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफादखौ बेफोरबायदि बदनाम खालामनाया मोजां जायाखै। बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ UPPLखौ गावसोरनि सुथुर बायदि साननानै लायो, नाथाय बे नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा गासै रायजो राजाखौ गावनि आंगो हारिनि मानसि होननानै सानना लायो, अनो, अनसायो। बर'नि एबा बिटिआर ओनसोलनि जायखिजाया खैफोदावनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गसंथेयो, जेब्लाबो मदद खालामो मोनफ्रोमबो बिथिङाव। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोसोम दागो फोननो नागिरदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ नंखाय बदनाम खालामनानै धंस खालामनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदों। आं नाथाय BPFनि गासै बिबानगिरिफोरखौ बेखौनो बुंनो नागिरो, बुहुमनि जायखि जाया सुथुरानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस खालामनो हाया, दुलाराय बर' फरायसा आफादखौ बदनाम खालामनानै जेबो खालामनो हाया। आं बेखौनो क्लियार बुङो। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफाद बे बुहुमावनो रावबो नागिरना मोननाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोजां खामानि मावग्रा मोनसे गोथार आफाद बे बुहुमावनो नागिरनानै मोननाय नङा। BPFनिफ्रा मोनसेल'सो गोसोआव लानाया मोजां, नोंथांमोना जेसेबांखि नाजाया मानो, जेसेबांखि हास्थाया मानो, दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस खालामनो हाया, दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोसोम दागो फोननो हाया। जोंनि रायजो राजाफोरा मिथिजोब्बाय। दिनै भारत हादरनि गासै जायगायावनो दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथां लिडारफोरानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय दांनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे मोजां आखु, सोद्रोमा आखु, बेखौ गासै भारत हादरावनो मिथिजोब्बाय। बेनिखायनो नोंथांमोना जेसेबांखि नाजा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बदनाम खालामनो हाया, दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस खालामनो हाया।